हाय लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय लोगोफोर नै जोंहा दिनै रायजोआ बैसागोनि गिदिंदों आरो एसे दिन्थिलांसै लोगोफोर नोंथांमोननोबो नै लोगोफोर फिसाजोखौबो दख'ना फिसा गानहोबाय ओमफ्राय सारखौबो लानानै फैबाय ओइ जल्दि लोगोफोर नै सफैबाय दायो जों दिनै बे बायलाहानि न'निफ्राय सिगां माने गिदिंदों आरो बेसानावनो फार्स्ट हाबदों आरो ओमफ्राय दायो नै जोंनिया आइजोफोरा मोनफैजोबाखै आरो ओमफ्राय नै दायो सेंग्राफोरासो माने बिराद माने गेर जानानै दङ आरो दायो ओमफ्राय नै सेंग्राफोरा मोसाबाय थादों नै दायो नै सेंग्राफोरासो मोसागासिनो मालाय लोगोफोर नै मोसाना फैयै दायो जोंहानाव मोनफैबाय दे लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर video
Jam baru. ঘুরে থাকবি রে Ini mama, es buah.
बेमार जान नागिरबाय बेमार जानायालाय